पहिलानो जतनो खुलुमका बुसुनि जिनि जत अग्रा रंनो जिनि जत समाजनो खुलुमका किसिजा कक मासानाय बुसुनि जराव तो जों जालाय नुंलाय तंथगलाय कथालायमु दरिया जिनि फेस्टिवल अंगो बुसु फेस्टिवल अंगो जिनि जत समाजनो बिजु अंगो मियाओ टिसिबि बाय अर्गानाइज खायजा गारबो कायसा फेस्टिवल बुसु फेस्टिवल अमायनो जिनि हतानि बिसिंतैबो जिनि गरिया फेस्टिवल अंपि अंखा अमाहाय उदिपुर किलाबो अंखा आं साबाय थांबो प्रग्राम थांजा जिनि महाराष्ट्र मनोर इनिगेरेटर चीफ गेस्ट पहिला बो आगरतलानि मिया फायका चारटानि सिगांनो राजबारिनि फायका कारबुग एतेनमानि प्रग्राम बुसु फेस्टिवल जिनि कारबुगनि एमएलए आनि ताखुक संजय मानि त्रिपुरा बो महाराज बाय करलायका साका जे कारबुग तो असक दाते फाय सपायखाय बरक फाया जेसो हर थुक असक बर बांगो बरक करेंगे प्रग्राम नायथय आंनाय मोसांग आंनाय अबनो जिनि ताखुक संजय मानि त्रिपुरा महाराज न साका बिनोलो हंकाय बुबाग्रा अंपियो प्रग्राम थांका बो डायरेक्ट फाइबनि जे कारबुगनि बुसु फेस्टिवल एते नङायनै आनि दा खुब संजय मानि त्रिपुरा एमएलए बनि कबायसे बो अंपि थामनि आर जे जिनि एमएलए बो अंपि थानि सामनि कक्तो हामयानि बागै बरक फायगा तो प्रग्राम मासांलाय खायलायनाय अबनि बागै अंपि थांखाय तो आहायनो बरनो खुलुमकाय तो फायमियाब्ले प्रग्राम थानाय महाराजाय बरो जरा मारनाय मतो उलुसि कक्सानाय जिनि जतनि अक्रा जिनि समाजनि जतनि अक्रा जिनि समाजनि जे नारां जिनि चौधरी जिनि रवाजा जिनि अक्रा जतनि सानाय समाज जिनि कुसुगु दङ जतनि उलु कक्सानाय बनि जरा आलादा अमाहायनो बनि 11 बाज थांखना बा 12 बाज थांखना प्रग्राम पाइते मैं महाराजाना कैसा वॉइस मेसेज रमणी दंगो दुंबुर प्रग्राम खायनायनि बागै जोंनि जे आरमै जानाय दंनाय दा खुग्रुनो बाहायके जों जुबालायनाय मनो जों बाहायके इनकामनि लामा जों फुनुरनाय अबाहाय तैबानो मेसेज खायका गाहाम मेसेज जे इ जोंनि बरफनि बिसि ताबक बुसु आजरनो बनाय एसएमएस खायका जोंनि बरफनि बाहाय गाहाम मेसेज जोंनि जे दुंबुर दंनायनि बागै ओंखाय जों मा बुजिलायनाय जे लामा हाकसामानि डिस्टेंस पहिला तो ब कारबु फाक्या बिनो लगे सिनि ताखु संजय मानि साका अंपियो थांरते महाराज जेहेतु दिन प्रग्राम बरतो मनिबा अंपिनि पुरे अरु फासिदि बिनि कमनो खानायनो बो अंपि थांजाका अंपिनि आबार किफले कारबु फायनाय ब 12टा समय आबार करबु थायते नंनाय करबुनि आबार किफले राजबारियो हपुं तो जाननि खायतो मायाब्ले जों मा बुजिनायब्ले जों बसानि कष्ट आणि सीएम साहब फुङो फुंकाय साकानो 2 आवर्स बो रेस मालाका 2 घंटा बरनो मातुका सुरि हामियाङो डॉक्टर एबे सेका किसा रेस हेग्रा दिने बो मिया मेसेज रजा जे सिनि बिसिंगो थांसा जों यूनिटी बाहायके फायनाय मेस आनास्तानि अंखाय जों बनो बाहायके क्लियर खायनाय कन्फ्यूजन अंखाय जों बाहायके क्लियर खायनाय जोबर से मानालै नै न्यूज ए कन्फ्यूजन खायनायनि ट्राय खेके सिनि बिसिंगो मिसआन्डारस्टेन्डिं नबो मियागो क्रिएट खायनायनि बो ट्राय खेके नुखा जे बांला बाय सिका कायसा जे किसा मयतो गरै इमाहायनो महाराजा प्रधान अतिथि हिसाबे इनोग्रेटर हिसाबे निमंत्रण थाकार परियो त्रिपुरार प्रग्रामे बुसु फेस्टिवले उनि जायनि उनि गियसे अंपिते हदार प्रग्रामे गोरिया फेस्टिवल एखाने गोरिया प्रग्रामे गेसे केनो जायनि उमाहाय के मिस आनास्टेन्डिं कन्फ्यूजन जिनि बिसिंगो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या जोंबो जोंनो वालायरनो ट्राय खेक्या जोंबो जोंनो कथालाया खायनायनि बो ट्राय खेक्या अमाहाय के ट्राय ताखैदि कन्फ्यूजन जिनि बिसिंगो मिस आन्डारस्टेन्डिं खायनायनि ट्राय ताखैदि नेक्स्ट टाइमो बेले हामियांनाय जिनि बिसिंगो बाहाय के जों यूनिटी तोहनाय यूनिटी से बाहाय के प्रमोट खायनाय हाउ टू ब्रिंग यूनिटी आमसे जों ट्राय मा खायनाय
sini bisingo kathalaimu how to develop unity amr jeng try ma khainai jebabe bo news khaikya abo to belai chaliya no doubt poilen jora no bo coverage khaito ka jati sibini program busu festival no bini last ke bini kisi sa mistake bano sini bisi hamya thaka sini bisingo pura impression hamya thaka isi deliberately jodi bo khaito hunke bino bo chaya abuni bai no na sana musugo ani bomo Rajesh Tripura ninu bomo Rajesh Tripura mianu bai ora malai ja photo bo bulai ja no Rajbari thangai sini Maharaja no ya thiromai Rajbari lomba bokti hino bangla ko bai ke khul mainung ma binane utho ei je sini kaini society no bo sini TCB no bo subolai buthono bo nang ma binane utho je nang misunderstanding confusion khane nang try ke mane nang sini hodorom ma chana nang utho je nang misunderstanding confusion nang develop khane ne mane obai hamya mane nang promote khai mane nino bo belai chaya omai ke takhai di nino bai ke news khai mane bangla bai jori chana na ke bangla bai chana aisi nang nijero bujara nang nai horo pung jane ke nene basar bai ke matung thuai tong khai ang sabai tho jem program ete nong no ki philei basaram nang liya ang kisa je dakte hor thunai borogro hor thugui ma thuai tong kai sori ro tong thuai ai tho sing thek mote muktri jori chinong ya ke kawwa sin basago kosto phai omai man na sma buji nai